गिबियावनो खुलुमबाय पूर्णपुर ज्योति सुबाय गिबियावनो गासै ब्रह्म धोरोम सिबियारि आइ आफामोनखौ अननाय आरो सिबिनाय बावहरबाय। लोगोसे अराय सम बयबो गोग्गो देहा लानानै गोजोन संसार बयबो मोनजालांथों बेनि सायाव परम ब्रह्मनि खाथियाव आरज गाबबाय। बे समाव फिन खनसेबाव दिनै मोनसे सावरायनो आखायाव लाबावदों जे जों गासै ब्रह्म धोरोम सिबियारिफ्रा जैग' खान्थिजों धोरोमखौ सिबियो, जों बेखौ बयबो मिथियो। जों बे समाव मिथिना लानो नाजागोन जे जैग' होखांनायनि उनाव जों जोबथायाव मोनसे जै होयो, जै धोनि। बे जै धोनि होनाया मानो थाखाय होयो बिनि सायाव जों माखासे मिथिना लानो नाजागोन। जोंनि सेराव दङ मिरु दुलाराय ब्रह्म धोरोम फोसाव आफादनि सासे नेहाथारि, फोसावदिं आफादनि नेहाथारि बाबा रबिराम नार्जारि बाबा दङ। आं बे समाव बाबानिफ्राय बाबाखौ खुलुमनाय आरो सिबिनाय बावहरबाय। बे समाव मिथिना लानो नाजागोन जे जोङो जेब्ला जैग' होखाङो, जैग' होनानै जोङो जै होयो, दै सान्थि सारो। दै सान्थि सारनानै जों दै सान्थिखौ खनथाम ओम सान्ति ओम सान्ति ओम सान्ति होनानै जों दै सान्थिजों अरमा खुगायाव होयो। बेखौ जोङो मा हिसाबै, मा थत्थ लानानै जों बे दै सान्थिखौ होयो बिनि सायाव फोरमायथिनो थाखाय आं बाबाखौ खावलायो। बेनो जाहैबाय जोङो दिनै जैग'खौ आयजन खालामनानै बे इसोरनि गोजोननाय हाबाखौ मावबाय। गोजोननाय हाबा मावनायाव जोङो बयनिबो माने गोजोननायखौ जोङो हास्थायनानै इसोरखौबो गोजोन होनो थाखाय बे जैग'नि हाबाखौ जों मावनाय जायो। आरो जैग'नि हाबा मावखांनायनि उनाव जोङो खेबथाम दै सान्थि होयो। मानो होनबा बे खेबथाम दै सान्थियानो जाहैबाय जे जोङो जोंनि देहायाव बे मोनथाम माने ताप बिगिनिया हाबनानै थायो जोंनि देहायाव। बे मोनथाम बिगिनिया हाबनायनि थाखाय जों इसोरनियाव खाथियाव जों बे मोनथाम बिगिनिखौ बिगिनिनिफ्राय रैखा मोननो थाखायसो जोङो गिबियावनो ओम सान्ति होननानै दै सान्ति होयो। बे गिबियाव होनाय दै सान्थियानो जाबाय बे आध्यात्मिक असान्तिखौ जोङो बिनिफ्राय जायखारहोनो थाखाय। बे आध्यात्मिक असान्तियानो जाबाय मोननै रोखोमनि दं। जेनेबा मोनसेया जाबाय मानसिक असान्ति आरो मोनसेया जाहैबाय दैहिक असान्ति। दैहिक माने देहानि असान्ति। मानसिक असान्तियाव जाहैबाय मा, जोंनिया सोरबा माबा मोनसे बाथ्रा बुंबाय, गोसोआव आघात मोनबाय, बे दुखुआ थाबाय नङा होमबा। आरो माबा मोनसे खामानि मावनो नागिरदोंमोन, आं जाफुङासै, बे जाफुङैयाव बेयो गोसोआव आघात थानानै मा जायो, मानसिया बे आघातखौनो लानानै थांना थानो हायै माखासे सुइसाइडबो जायो। सुइसाइड जायो। ओंखायनो बे मोनसे ताप होनना बुंदों आरो बेखौ। ओमफ्राय आरो मोनसेया जाहैबाय मा, दैहिक माने जोंनि देहानि आजार। देहायाथ' जोंहा बायदि रोखोमनि जोङो खायद'फोरखौ खालामो जायो नङा होमबा। ओमफ्राय बायदि रोखोमनि खायद' जानायनि खेथ्रआवनो जोंहा देहाया मा जायो, असुस्थ' जायो। असुस्थ' जानायाव जोंहा देहा आजार जायो। आजार जानाय देहाया जाहाथे जानो मोना बिनि थाखाय जोङो बे दै सान्थिखौ होनाय जायो। बे जाबाय आध्यात्मिक असान्तिखौ दूर खालामनो थाखाय ओम सान्ति। गिबियाव होग्रोनाया ओम सान्तिया। ओमफ्राय नैथियाव जाहैबाय मा, ओम सान्ति नङा होमबा। बे जाबाय जों जे दाजानायाव जोंहा थोंब्रै जिब जिबिया खेबसेयैनो जों दाजायाखै होनबा, सृष्टि खालामजादों। जोङो गावजों गाव गिलायनाय, जों मोसाखौ नुबा जों गियो, मोसायाबो जोंखौ नुबा गियो, लख्राबो मैदेर गियो जोंखौ, जोंबो बेखौ गियो। जिबौखौ नुबा जोङो बागदावो, खोमसियाव थांबा बबेबा नुबा बागदावो। जाहाथे जों जिबिजों जिबि गिलायनाङा, बेखौ जाहाथे बे असान्तिखौ दालाबो होननानै बे आध्यात्मिक, बेबो जाबाय आदि भौतिक असान्ति। भौतिक, भौतिक माने बे भुतनिफ्राय मोननाय होनना बुंदों आरो जोंखौ भुत होनना बुङो दा। भुत जिबि आरो बे जाबाय नैथि असान्तिखौ दूर खालामनांगौ आरो दै सान्तिखौ होनाय जाहैबाय नैथियाव। आरो थामथियाव होनाय जाबाय ओम सान्ति। बे जाबाय आदि दैबिक असान्ति, दैबनिफ्राय फैनाय। बे जाबाय बारहुंखा बारबाय, सारअन्थाइ गावबाय, अखा हाबाय, बेबादियाव माने असान्ति जायो। आरो बेनिफ्राय मा जाबाय, बबेबा बोथोराव माने खरां जाबाय, अखा गैया, माबा गैया, आबाद जाया, आंखाल जाबाय। बेबादिया जाहाथे बै दैबनिफ्राय फैनो नाङा, बेनिफ्राय बे असान्तिखौ दूर खालामनो थाखाय ओम सान्ति बे खेबथाम
दै सान्थि बे होनाय जायो जोबथारनाया मिथिंगायारि मिथिंगायारि जाथाय जानाय बे जाबाय इसोरनिफ्राय फैनाय इसोरनिफ्राय फैनाय औ इसोरनिफ्राय फैनायखौबो जाहाथे रैखा खालामनांगौ आरो मा औ दा जोंनिया माखासे सानो जे जग्यआव दै सान्थि होनाया हयथ' जग्यनि इसोरखौसो सान्थि खालामनो सान्थि होदों नामा खालामनाय औ बिदि माने कुइसन एराइस जायो आरो खिन्थु बे नङा आरो मा बेहाथ' गावनो सान्थिखा सान्थिमयखा नङा होमबा बेहा जेबो असान्थि गैया खिन्थु असान्थिया जोंहासो जोंसो बिनिफ्राय जों बिना लानांगौ बे असान्थिनिफ्राय जों जेबो मोनथाम असान्थिया जोंनाव नांबाय थायो देहायाव बिनिफ्राय जाहाथे बे असान्थिखौ जोंनिफ्राय होखारो आरो जायखार होनो हायो बिनि थाखायनो खेबथाम दै माबानानै जोङो ओम सान्थि होनानै सान्थि होयो आरो बिनि उनाव सान्थि होखांनानै मा होयो जोङो जैधोनि होयो जैधोनिया सोरनो होयो जाय परम ब्रह्मआ जोंखौ सालायबाय थादों दिनै बे जुदि एक सेकेन्डबो गैयालासेनो थायोब्ला जोङो मा जागोन दैया बरफ जागोन नङा होमबा बारा बारनाय नङा सा प्रसाद बन्द जागोन मानसिया थैगोन नङा होमबा थैजोबगोन गतिके बे जाहाथे अनबरत थाबाय थानानै जोंखौ जे खांबाय थानो हायो जों बिनि परम ब्रह्मनि मुंखौ लानानै पुर्ण परम ब्रह्म ज्योति स्वरूपनि जै माने आबुं गाहाय ब्रह्मनि जै होननानै जों जैखौ होयो आरो मा बे जाबाय बेखौ खेबथाम होबाय बेनि उनाव जोङो सरासर ब्रह्मनि जै खेबसे होबाय सरासरा जाबाय सर आरो असर जोंजोंनो जोनोम जाफाजोबदों गासैबो थाबायनो गोरों थाबायनो रोङि जोंथ' बेयावनो होनबा आथिंबो जिबि दं नङा होमबा उरन बुरन गजन भ्रमन दा बेजों लोगोसेनो थानाय हिसाबै जों बिसोरबो जोंजोंनो आं मनुष्यजोंनो गोजोनै थाथों मुलुगाव जेसेबां जिउ जिबि दं बे आथोमब्रैया जोंजों बिदिनो लोगोसे गोजोनै थाथों दा बहाय माने बाथ्रा फैयो मा जोंनिया